TPF थांनाय मेनि 23 तारिखआव गवर्नरनो जों डेपुटेशन रोखा जों गवर्नरनो स्राय साखा एडिसि हाफां अबो एडिसि इंकाटिटि एडिसि अटोनोमास डिस्ट्रिक्ट काउंसिल आबो बरक रंनि स सासन साकबाय नायकल जागनाय साकबाय थां पिदुल जागनाय आमसाय हनै खालाय जाखा एंका आ जागाव ताबो नुखा पेंडेमिक जरागो बोटों मालिया एडिसि नि पीरियड पाइका काहामको एंका आबनो राज्यपाल हस्तक्षेप खाइगै बनि मुसुकमाना संखा आबो काहामको संगै मानो किन्तु ओ जागाव जों नुखा गवर्नर ब कुनो पब्लिक नि कन्सर्न नालिया कक सालिया पब्लिक नि ताहसनाय सेंटिमेंट नाइलिया ऑब्जर्व खालिया हाइक्लाइगै सुदु गवर्नमेंट सुदु सरकार बदि बायासो गइबो एडिसि हाफां एक्स सेक्रेटारी जीके रावनो बो संगै रखा इनका आर निवा स्राय नुकजाखा पेंडेमिक नि जराफानो पेंडेमिक नि जेसफानो एडिसि इंमा ताहनाय इलेक्शन इंमा यांथों हाइफानो एडिसि ना नाइकलना नि बांगै सिनिया नुगिया फातानि बरकनो संगै माया इंडिया नि कुनो कन्स्टिट्यूशन तिनि जरतै सिजागियाखो राज्यपाल जे मुसुकमानो संगै मानो एडिसि नि बिसिंगो फातानि बरकनो संगै मानो होननाय सिजाकरि एडिसि नि बिसिंगो संगै मानो राज्यपाल हस्तक्षेप खाइ मानो फियाबाबो पब्लिक कन्सर्न पब्लिक डिमांड पब्लिक बाय कक सालागिसि मांगनाय इनका आरो नसं स्राय नुकजाखा जे एडिसि नि जे मीनिंग तंमानि आबसि मीनिंगलेस इनका आ जागाव जों काहाम केनुगार इंडिजिनस राइट नो टोटली वायलेशन खाइजाखा इनका तिनि जरातै तिप्रा हा बाय इंडिया हा 70 इयर्स संखा तिप्रा बाय इंडिया मार्च खाइमानि फियाबा जों नुखा ओ तिप्रा हावो तिप्रा हानि तिप्रा सारुंनि राइट्स नो ताक जरातै इंडिया गवर्नमेंट बा तिप्रा गवर्नमेंट कैसा फानो सिंगल कैसा डिमांड फानो बरक ताहनै रेस्पेक्ट रयाखो ते इम्प्लीमेंट खायाखो इनका अब हाइकेने कंटिन्यूअसली 70 इयर्स ओ हानि बसारो जे जागाव 1949 नो 1947 नो 93% तंगमनि तिनि माइनॉरिटी बसो सफाइका 20% नि बिलो 19% नि सफाइका इनका जों ताबक नखा ओ त्रिपुरानि टोटल पपुलेशन 45 लाख नि एबाबो किन्तु सिनि बरक बसंनाय ओ हानि नेटिव पीपल होजांनाय सोय इंडिजिनस पीपल होजांनाय बसंनाय तिनि बसं काहाम के साइमानो 8 लाख नि बिसि गोबां या सोय ओ हानि बसारो इनका संगमना नखा और नियो फुल त्रिपुरानि नेटिव पीपल रंनि जे पॉलिटिकल राइट्स इकोनॉमिक राइट्स सोशल राइट्स एवरीथिंग राइट्स बरक controlled by occupied by illegal immigrants illegal intruders from Bangladesh इनका अब न जों TPF 2014 नि सिमी आसै जों साखा ओ हासिनि हा अंखायसिनि मान बान्ता सिनि अधिकार से मांगनाय इनका इंडिया नि कोनो स्टेट न करै इंडिया नि कन्स्टिट्यूशन कोनो जगह न करै इलीगल इंट्रूडर्स बाय इलीगल फॉरेनर्स जे इंडिया कन्स्टिट्यूशन एंटरटेन खाइ दंमानि कोनो स्टेट जों नुगिया इंडिया वो 36 स्टेट जों नुखा एवरी स्टेट नो रन खाइगो स्ट्रीट पीपल बट टिप्राव जों 70 इयर्स नुखा स्टेट नो रन खाइगो आउटसाइडर इनका आरोनि बिसिङो से ताबले एडिसि को पर्यन्त से हाइनो एडिसि नि बरक यागै अतिप्रा हास्तेनि बुकुं बारा बा हानि बसा यागै फाटानि बरकनो संगै रका 6 मान नि बाङै अब 6 मान नि बाङै कतर सिकन कगिया आनि अधिकार नो 6 सेकेन्ड नि बाङै फनो केबो नानानि अधिकार करै जों आबनो रनानि जों गसेगै मान्या अब सि कतर क आबनि बागैनो जों तिनि गवर्नर न साखा नों ओ जागाव फाटानि बरकनो संखा सिनिया बरकनो संखा और ओ हानि थैबाय मता है नबर बेंबो मबा सिनिया बरंनो संगो इने ओ एडिशनल तम डेवलपमेंट दे खायनि नाय ना एडिशनल टेबो दे तम हसनाय डिप्राइव खायनि नाय जों नायगो ओ एडिसि तिनि जदिनो तुमंग न तिनि पेंडेमिक यागै इलेक्शन खांखे पब्लिक जे हमजक मानि आबनो तिनि एडमिनिस्ट्रेटर फाइखामो तिनि एडमिनिस्ट्रेशन रूल खाइखामो ओंखाय पब्लिक नि कन्सर्न से डेमोक्रेटिक सोलिगोन खांखे गवर्नर बनि जेनि साइसुं बाय गवर्नमेंट नि कन्सर्न सिमी बाय और डेमोक्रेटिक सिस्टम सोलेगै माया अब खांखे कैसे इलीगल अब कैसे क्राइम कैसे इंडिजिनस पीपल नि राइट्स नो वायलेशन खाइमानि अब कैसे ह्यूमन राइट्स वायलेशन एका ह्यूमन राइट्स वायलेशन इंडिजिनस राइट वायलेशन जों कोनो बाबे गसिन्यानि कगिया आबनि बागने जों साखा ओ एडिसि ओ ताबक जों नुखा जे गोबां को बरंनो सिनि एडिसि एन्टायर एरिया नि बिसिङो सिनि बरक रक गोबां को टंकुगु ते लैंड बेहायनो 70% नि एबाब न एडिसि नि अंडर कंट्रोल खाइजागै दंगो फियाबा और जागा मंगसानो पावर करै मंगसानो आर जागा डेवलपमेंट करै तामनि बागै एडिसि गवर्नमेंट जे आसक सागै थानाय बरंनि बे कोनो इनिशिएटिव करै टिप्रा सरकार बे कोनो इनिशिएटिव करै इंडिया गवर्नमेंट बे इनिशिएटिव करै आबनो साम काहाम तांनानि बागै तिनि जरातै कोनो काहाम लीडर जों नुगियाखो फायाखो आबनि बागै न तिनि जरातै फातानि बरकबो और टिप्रा हानि बरक रक सागै बनाराया सागबो सुकजायानि बागै फातानि बरकनो संगै थांलाय मानि लय आबनि बागै टिपिएफ 2014 को बासगै साइखा ओ हानि बसा 70 इयर्स सुग्यां खना
सुग्या फनांग जाखना सुग्या बेर जाखना किन्तु ताबक सुगनै बासाजा टिपिया बासाजा सुगनै बासाजा तेई जों अर नुखा स्राय स्रायके टिपिया बासाय फैमानि उलो अ हानि बुबाग्रा प्रदुत किशोर मानिक बाहादुर बो हाति दफाना हामजागै बनि पार्टी न याकगै दफाना सार्भाइव दफानि सार्भिस खायनानि बगै फुल स्विम लिबो सामंखाय दं हाति दफानि बागै इनके अ हानि बाग्रा तिनि हानि बुसारनि हानि नखफां तिनि बासागै अ हा दफानो मथांनानि सार्भिस खायनानि हनै बो बासाय दंफ्रो जों बनो चिनि दफानि सामं तांनानि रनाय दे रुया गोबां मा बर प्रश्न खायो एडिसि सिकनसा एडिसि पावर करे आरो बुवाग्रा न तामनि अम ताहनाय प्रस्ताव रो आबलासिमा संसा जारा अमते हाय कक सानाय रंनो आं संगो एडिसिनो जदि सिकन जाखां खांके एडिसिनो तगि तामनि डिमान्ड खायखा बरग्र तामनि आंदोलन खायखा एडिसिनो तगि बाक्सा टिप्रालेन सांगो एडिसिनो तगि बाक्सा मोर पावर सांगो एडिसिनो तगि बाक्सा ऑटोनोमस डिस्ट्रिक्ट टेरिटोरियल काउंसिल सांगो तांगै सा नों आरो नियो एडिसियो तामो तंगमानि बागै सान आरो नुगो अरन सिनि बरकनि गोबां संखा आरो तंगो ते लेन आरो गोबां कक तंगो आबनो प्रोटेक्शन खायनानि बागै निरक सान इनके काहाम कक नों ऑल टिप्रा प्रोटेक्शन नि सामालिया एडिसि एरिया नि सिमि प्रोटेक्शन साका आबनि प्रोटेक्शन नारकसिदि एडिसि सानाय रतिनि प्रोटेक्शन खायनानि बागै आगो फायसिदि तांगै फायमिया आंनानायबो केबो हराया बनरदिबो केबो हमाया सिनि बरनर के हामता साबो सिनि बरनर नाय सिनि बरनर राज्यपाल सुगमानि नुकजानि बागैनो स्टेट गवर्नमेंट सिनि बरनर मकल खुयानि बागैनो बुइनि बरनर रो कारण इगो नि कक्सा दनि करिखा टीपीएफ सिगो अनि बतंगो जों बमांगो प्रपोजल लय मानो बुबाग्रा अहानो फुल ड्राइव खायनानि बनि ऑडी कार्ड तंगो ते बनि ऑडी कार्ड न जों तबुइ फायनाय आबनि बागैनो अमनो पहिला याप्रि अबसर ऑडी नॉट ओनली एडीसी एंड जनरल एवरी सामनो बोट न सिनी ऑडी कार्ड सिनी राइट्स आबाबा जों ऑलरेडी गवर्नर साखा 2 टाइम्स गवर्नर राष्ट्रपति प्रेसिडेंट नै कक सालाय तंगो बो साखाबनो तै जों दायतिने बेलायखेने सिनसियरलि आलोचना खायनाय जों साखानि रक दायति खायां खांखांखाय जों मुभमेन्ट खानाय हाहायनो जों थां 16 तारिख सॉरी 13 तारिख जों मेमोरेंडम साबमिट खायमिखा प्राइम प्रेसिडेंट रखा प्राइम मिनिस्टर होम मिनिस्टर जतरो जों बेबागनो मेमोरेंडम रिमाइंडर लेटर हरजा जों ऑलरेडी साजा एंका ताक जरतै किन्तु आबनि इमप्लिमेंट बा एक्शन नाजागमानि करिनि बागै जों मुभमेन्ट खागो इन डिमांड आबनो बरक रेसपेक्ट खायथों कारण ऑटोनोमस डिस्ट्रिक्ट काउंसिल और ताबक पेंडेमिक नि बांसि बुट नामाया किन्तु ऑटोनोमस डिस्ट्रिक्ट काउंसिल न काहाम क्लाय स्मूथली रान खायनानि बागै अ हानि नेटिव पीपल नि ऑडी कार्ड नेटिव पीपल नसि मारनाय आबनि बागैनो जों जतदिन ना पर्यन्त सिनि अ एडीसी नि हाफांनि एडीसी नि जे एडमिनिस्ट्रेटिव पावर न सिनि बरक तै सिनि डिमान्ड खांखांकै बुबाग्रानो रया साकजरातै सिनि चबा चले नाय आबनो तिनिनि असबा आं जतनो सानानि मुसुगो